महाराजा बीर बिक्रम किशोर मानिको थैमानि सालनो मुइदो खलायलायै पाल पाल खलायै खुम आइखेनो जत adongrokno khum boklaikha khulum laikha jotono khadumani bono boklaikha pal pal khlaiयै TTAADC Haphangni joto adongrokno ajagao manjakha tamo boksaka khlainaidi যে স্কুল তংমানি সমসাময়িক কালো भारतबर्षनि कुनु हास्तियाव हाई स्कुल गरै जोंनि फरायसालि फोरावनो लेखा फोरोंनायनि बागै शिक्षा बेबस्थानो उन्नयन खालामनायनि बागै आजरावसि 200 नि साय गोबां महाराजा बीर बिक्रमनि आमोलावसि सहर ओनसोलाव 200 नि साय स्कुल गोबां जोंनि महाराजा बीर बिक्रमनि आमोलाव चाइटे एयारपोर्ट दंमोन दिनै जों कायसासि एयारपोर्ट नुसियो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट ताबंनिमोन दै तीनटा गोमावै थांखा दिनै चिनि महाराजा बीर बिक्रम टेक्सा गोदोक थांखा हिंके म दाइतिनो चराइबोनो थेवि थांखा 39 बছरनो बजरि 20 बছर बा 30 बছर थांखा हिंके दिनै चिनि तिप्रासानि लुकुरक ताबहाय जों जालो मा तंगला खामो बनि वानसमो बनि नाहरमो बनि तिप्रासानो रखा खायनायनि डेभलप खायनायनि बनि वानसमो जे महाराजा चिनि पंचतीपुरनि रिजार्व खायख्लां माने अ जागाव फाटा हास्तेनि कुनु लुकुरावनो तंथाय मारया हाय हनै रयख्लां माने तिनि बनि आइडियोलॉजी बा एडीसी खा तिनि एडीसी चिनि तिप्रासानि बागै छना जाखा हियाबा जों जे भारतनि संविधाननि मुताबिक तिनि मा थाइदंमान द मा यांगै दं अ जराव जों हास्तेनि जत लुकुराव सिलायबानि नाङो बुसिलायबानि नाङो ओइलाव जों चिनि सिनि मुंनो मासिनि ग्रानाय बनि फराय जों प्राउड फिल मा खायनाय बे जों चिनि रायथिनो किफिलिनानानि बागै महाराजा बीर बिक्रमनि आइडियोलॉजीनो जों सोरोङै थांलायनाय ग्यां जत लुकुरावनो हायनो हाय कबंनानि मुसुगो हायदे जों चिनि मुंनो दैबो फुवारलायनाय आसुक सावैनो जतन हामबाय खुलुमबाय।